आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जालायबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय ना मानो ओमफ्राय आङो दा हाथायाव थांनो ओंखारदों दिनैथ' जोंना मंगलबार सालानो गिदिंला दिनैथ' जोंनिया मंगलबार बाजार जायो नालाय बाजार माने हाथाय आरो सोरबा सोरबा बाजार होनोना ओमफ्राय जों ओंखामै नागिरदों नै ओंखाम थुब्रा लाबाय आं आइनो नै ओंखाम लाबाय ओमफ्राय दा थांनोसै बेखौ राजा बानो लादों आङो ओमफ्राय जादैलाय नै थांबाय दैलिजों फिसालाजों फोथारजों बारस'लांसै आरो जोङो खाथिसोखा नालाय ओमफ्राय बिदिनो जाब्ले ब्ले गुद्रि थांना फैनोसै फाखोसे गिदिंना फैनोसै हाथायाव आंथ' लाजिखायालै बिदि थांनो होनलाय हा अ नों गावनि बिलाइखौ देखायनांगौनो र' नोंनि बिलाइया गायनाया नै जादैलाय बिलाइ मावदो मोजां सेहेरा जाथ' बिफाङा ना बिबार बारबायानो बिबार लाबाय खाथि देखायथारदों मोजां जाथ' ना सेहेराफोरा मा सिस्टेमाव नायदो गावसो मिथिगौ आरो सोर फन हरलायखोलाय हेलौ हाथाया बेनो आरो जोंना अखा हादोंमोन ना नै एकदम नाराफोरा गिसि गोजा दैलाय इखौसो लाना फैबाय आरो आंखौ फोथारखौसो लामासो थांनो होनबाय अखाना गिसि जाजोबना दङ नै एकदम खाथिखा आरो हाथाइखौ नुखायो मबाइलाव गोजान नुदों खिन्थु खाथिथार नै गोजान नुदों मबाइलावहाय भिडिअआवहाय आया मानो मुनिया नै माथो गावदांआवनो जाना दंथारो जाथाराखैना माना मुनिखौनो जि आराम गावदां जाना दङ ओइ दाख्लै खेबसे जानायानो आरो दैलिजों आंसो खेबसे खाफैनाय आरो दाख्लै खेबसे जाबावबाय बोथिनै जानाय जाबाय आरो जिखुनु ना दैलो मना लालायनानै जाम्बिबि जल गब गब आं हाखालाहाय होनलायदों आरो मना लालायनानै देवानि बुरिसो जाबाय नामा आंलाय आयौ देवानि बुरि बायदि नुदों खोमा आंखौ आरो साथा खंखाइखाय लाबावनांगौ आइ जाखागौमोन आइ आइ फिसालाया मा जाखो आथिङाव मा साइज जादों लंपेन्टआ लंपेन्टआ मा साइजनि जादों नुवाखै नोङो आयौ गथ'खौ जिफोराव खस्थ' लाखायोहाय मोजां नाब्रा भिडिअआवहाय मासे गोजान नुदों हाथाइखौ नङाबा खाथिथारलै मोनथारसिगोन बे हाथायाव भिडिअ खालामदो जाया इफाले सेन्देल दखान भिडिअ बानायदोहाय देनां नाय नोंसोरो ओरैबायदि हा सेन्देल गोदान मोनबायलै गथ' फिसाया हा फिथाइ हमना जिगोन आरो माबा नायो गनो नागिरो सेन्देला ओमफ्राय बेखौ लाखिदोख' बेखौ लाखिदो सेन्देल गानग्रायाबो जि माबायदि नायखादों नै देरसिङा सोना दे गां गगोन इयो गगोन गिदिरद्राय रङायाबो एखेयानो खोमा मुजाबासो जागोन मुजा नङाबा जानाय नङा गगोनसो खोमा सोलाय मोनसेखौ सोलाय ओइयो गलांबाय थागोन थानाय नङा फिसा इयो आराम जागौमोन खिन्थु लबारा एसे लुज जादों आरो माने आथिया फिसा नायनोसै न'आव
ओमफ्राय मोजां लाबोथ' आजानो सेन्देल बायनायखौ गैया लायासै जा ओमफ्राय आं सना लाबाय आरो गाननो अबेबा थांबा गाननांगौ ना सना फिसा फिसाखौ मोजां मोनो आं गिदिर गिदिरफोरखौ गानलांबाय थानो बिराद बोरैबा मोनो माने लाजियो आरो मानसि गोसोमजा आरो समायाना फिसा फिसाखौल' आं बिराद मोजां मोनो गाननो बारा एसेथ' जों दामनि सना गाना मानो होनबा मानसिफोरखौ नायना मिथिखायो दा माबायदि साइसनि होनलायदो आरो दामि गानग्रा नुवाना आंखौ सना सोरबायदि मानसिया लामायाव खिना दोनो जेनेबा मानो दाम बारानि गानो मानो खमनि गानो दाम बारा एफा फैसा सोना दोनना माला सनायावलाय नंगौबो आं आरो सना बुस्थुफोरखौ मानसिफोरा बिराद गानोना मालाय गन्थंनि खोमानि आखाइनि गाननाया गाननांगौ बारू होमबाबो माने आं एसेबां लब गैया माने सनानि बुस्थुफोराव आं हाथाइनिफोरजोंनो सोलिनो हायो आरो हाथाइनिफोरखौनो मोजां मोनो आरो आङो खिन्थु बुस्थुआ फिसा जानांगौ आरो बांद्राय गिदिर गिदिरनिफ्राय बिराद बोरैबा मोनो आं गाननो मोनसे जरासे गिदिर बायना लाफ्रांना बिराद भुल मोनदों आरो आं इखौ लाजियो ओमफ्राय आंनो गानलांनो दा होमबाबो सम सम गानो आरो अबेबा थांबा ओमफ्राय दिनै एसे फिसा लाना फैबाय ओरैनोथ' न'आव थांबा गानखाया आङो लानदिदिखा गाननोनो सुखुवा माने ओमफ्राय खोमायाबो आंना सना गानथाबाय थानो हायाहाय गाराय जानो नागिरो सना गानथाबबाय थाबाथाय जि बोरै मानसिखौ माना मुनियाव जि ख्लुख्लुखाय थाबबाय मामि नों थिखोनो हादों मा सेन्देलखौनो मोनासै गथ'नो अनलाइनावसो बायनांसिगोन आं अनलाइनाव एसे खमबो मोनो आरो ओमफ्राय फिसाफोरबो मोनोना ओमफ्राय हाथायफोराव दा इसोरो बारा फिसा फिसा लाबोनो नागिराहाय इयो बिराद लेथ्रा लेथ्रियाव गाहोयो ओमफ्राय ओरै लामायावबो थाबायनो नागिरोना लामायाव अन्थाइ सेरेब गोजा फिसा फिसाना आथिङा सायो ओमफ्राय आरो बायदिसिना दाउखि सावखिफोरखौसो गाननो नागिरबाय थायोना इयो ओमफ्राय फुङावनो सिखारबाथाय थाबायनो जाखायो मानसिया थाबायनो हादार जाथारबाय नालाय ओंखायनो सेन्देल गानहोनो होननानै नागिरदोंमोन आरो मंगलबार हाथाया फिसा जायो नालाय जोंना मालफोरखौनो मोनजोबाहाय मोजाङै नागिरनानै देवबारफोराव थांबालाय मोनगौमोन आरो ओइ न'आ स्कुल ओइ इंलिस मिडियाम गोदानसो खोमोना दैलो इयो स्कुला गोबाव जाबाय खुलिनाया खाथियावनो थानायाबो मोजां जादों आरो गोजानफोरावबा आरो इंलिस मिडियाम स्कुलफोरादि जायगाफ्राव खाथिफ्राव थानो नागिरा ना बारा लोगो लोगो दुस्थु जालायबाय नोङो हो नुवाखै दिच्चुमारे गाहाम तुमको न' सफैनाय लोगो लोगो दुस्थु जालायबाय नुदोंना बिदि जायो नुवाखै बिराद मोजां मोनो इयाव गसंनो ओमफ्रायो मानसियाबो बिसनायावसो गसंबावो इयो ओइ मा जायालाय लोखि सना बिसनायावसो गसङो आरो बेना ओमफ्राय बाहेरावबा थैनोबो गसङा इयो गिनानै ओरैबायदिखा सैथाना बाहेराबा गसंनोबाबो थैनोबो गसंखाया ओमफ्राय बिसनायावबा मा जायोथाय जि गसंखायो उल्थांलाय फाल्थांलाय बेलथायलाय बेलथाय माने इयाव साया होनना मिथिगौ खोमा इयो हायावबा सागोन गोलैबा होननानै इदिसै आरो बेना जेनेबा साननाया ओइ नोंना बिदिना साननाया इदि नोंनि साननाया हा इदिनो देलाय अखा थांनो बोरैबा জানো যাবে শোনা 4-5 দিন মন কৰি আছো বুৰে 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 ও খায়ানো মানে ইমান মুচিং কৰি থাকে মানুহজন কে কথা কিদে ও থাবাই নাই ফেই তিন টপি কালা মানুহজনে দেখা নাপায় নেকি আপুনি ৰিয়াই পেলালে একদম
जेजेखौ जाया लेथ्रासो माखौ नांगौ नांखागौ माने इनो हरसना हर जेजेसो मा जेजे जागोन इरा इखौ खुगायाव इखौ जाया लेथ्रासो हर लेथ्रासो जेजेसो मा जेजेसो नुवाखै रागाया हर हर लोखि हर जेजेसो मा इदि जायाना लोखिखौ हर मा हर सना आंनि लोखि ना नांला नै गारबाय नै हय माफै जाया सना लेथ्रासो आरो लाफिनसिगोन दे इयो हामालै मा जेजेसो सना इयो दाउखि नांजोब्बाय इसर ओइ लेथ्रा नांला हामा सना जाबाय इदि जायो मम्मी एफा गाबो इदि सोरबा सेंग्रा दोननायानो इदि गाबबाय नै इनि आंनि लाखि हामा सना हामा जाबाय जाबाय बुंग्राबो गलांबाय नै आंनि मा